बिजनियाव सोमजिदों मोनसे दुखुनांथाव आरो सोंखारिथाव जाथाय। बर'नि माहारियारि आफाद एबसुनि मावख'आव गाग्लोबदों माखासे दुथांफोरा। चिरांनि बिजनि बर' बाजार दालाय एबसुनि मावख'आव गाग्लोबदों दुथांफोरा। मख'जाथावदि बिजनि बर' बाजाराव सोलिफु महालया फुजा आरो मेलानि समाव बिजनि दख'रा एबसु, बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बिजनि दख'रा बर' आइजो अनसाय आफाद आरो ट्राइबेल संगुआ जौ जुवा आरो बायदि समाजारि बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों नोजोर लाखिदोंमोन। बिनिनो खिथेर लानानै एबसुनि मावख'खौ गाग्लोबदों बर' लाइमोन सेंग्राफोरा। हरनि समाव दुथांनि आखुजों जौ सिगारेट लोंनानै एबसुनि मावख'खौ गाग्लोबनायनि अनगायैबो मावख'आव थाग्रा एबसुनि मावथिफोरखौ गाग्लोबदों दुथांफोरा। मावख'आव थानाय लाइ लथर डाइनिं चेयारफोरखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे बर'नि माहारियारि आफाद एबसुखौ गाज्रि रावजों सोंखारिदों लाइमोन सेंग्राफोरा। फ्राय 100निबो बांसिन लाइमोन सेंग्राफोरा आखायाव रड लावथि लानानै बर' बाजार दालाय एबसुनि मावख'खौ बेंखन फैनानै फारसेनिफ्राय गाग्लोबो। थिग हरनि जोङो बेयाव मावखुलियाव ओंखाम जाखांबाय आरो टाइमा फ्राय माने 12:30 बारबाय, 1टा रां जाबायमोन। बे समावनो माखासे दुथांफ्रा जोंनि अफिसनि सानै मावथिफोरखौ थिगसे बुनानै गालाङो। लोगोसे जोंनि डाइनिं टेबोल बेखौ गंथामखौ बुख्रेबनानै गालाङो। थोरला फारसेथिंजाय चेयार दंमोन 6-7खानसो बेखौ बुख्रेबनानै थांदों। साइकेल दंमोन, साइकेलखौ बुख्रेबनाय जादों। दा बेखिनि आरोखि। बिसोरो फ्राय माने 150-200नि गेजेराव दंमोन बिथांमोना। गासिबो लाइमोनबो दङ, फारसेथिं हाबा जानायफोरबो दङ। बिदिनो गोबां माने लाइमोनफ्रा बेबायदि खालामफैदों जोंनि अफिसाव। लोङै जायै गासिबो फेज'नाय अलरेडि। दुखु मोनदों। बिथांमोन खावलायदोंमोन जेनेबा गावजों गाव खाथिनि खाथि जायगानिनो होननानै गाबोन मोखां नायबानो नुलायलायो होननानै जों खावलायदोंमोन जे अननानै प्लिज थांफिन बेनिफ्राय। बेखौ बिथांमोना मानियाखै। लोगो जोंनि सानै वार्कारफोरखौ एटाक खालामनाय जायो आरो जोंखौबो नाजादोंमोन, नाथाय जों रायलायनायनि गेजेरजों माने ओंखारलांफिनो बेबायदि आरोखि। आखायाव आं नुनायाव जेबो नुवाखै, आङो दंना गैयामोन आं मिथिया, आं नुवाखैमोन बेखौ आरोखि। बेखौ आं नुसनाखै, लादोंबो जानो हागौमोन बिदि आरोखि। खिरखि दरजा आरो बे वाल बेरानि माबाखौ बुख्रुबबाय माखासेखौ, आरो फारसेथिंजाय मा होनो डाइनिं टेबोल गंथाम बुख्रेबदों, थोरला जाखादों। साइकेल गंसे आरो चेयार 7खानसो बेफोरखौ बिथांमोना बुख्रेबलांदों। बुजानाया ज' बेंखनानै बुजानाय, थै बिदि एसे एनै गदों। बुजाराय बिदि गवाखै, थेवबाबो बुनायफ्रा बिराद जोबोरैनो बुजादों बिथां सानैमोना। मोदोमसेयाव जखम जाबाय, सायाव नुवाबाबो सिङाव बिराद जखम जादों आरो बिथांमोननिया। मोनायाव पेटागाव सिभिल 30 बेड बेवहाय लांनानै ट्रिटमेन्ट होनाय जाबाय एसेबाबो।